points. Agora 2 points. The binig is around there. One has to pull down. Yes, he has got a big home line now. Jaha Sigang Ida said, Havane, at Dania Jahidin de Kangnai. The Sanini Gezerau, Lidini. Dani Beni Gezerau, Nix, or bed technical Rungobane, building. Sangram Julie So ladies and gentlemen, here is the traditional sports of Bodos Khomlainai. दा बे खमलायनायाव जाहा सिगां आयदा साया जाहैदों बोनाय दा बे बोनाया जाहैदों नैबे मोनथाम हांखो दङ बे हांखोनि बायरायाव बोनानै लांनांगौ दा बाहाय बोनानै लाङोबानो पइन्ट्सखौ मोनो आरो दा जागासिनो दं जाहा नारनाय दा बे हांखो मोनथाम दं बे हांखो मोनथामाव बारहोना नारनानै दा बिसिम नारहरनो हायोबानो पइन्ट्सखौ मोनगोन दानिया जाहैदों जाहा बोखांनाय बोनानै लांनांगौ बेखौ बे गावनि मोनसे सार्केल दङ बे सार्केलनिनो बायरायाव बोनानै लांनांगौ बाहाय पइन्ट्स मोनगोन दा पइन्ट्सआ दङ 6 पइन्ट्स 3 पइन्ट्स आरो 5 पइन्ट्स लास्टआ जाहैदों 5 पइन्ट्स दानिया दङ जोंहा बाग्रायनाय दा बेहाय बाग्रायथारनांगौ one has to pull down yes he has got the points and the points is 5 5 points मोनो खनसे बाग्रायनो हाबानो आरो दानिया जाहैदों दैखांनाय दा सानैनि गेजेराव जुजिगासिनो दं नारा नाथा सोर दैखांनो हायो नायदिनि दानि बेनि गेजेराव 5 points मोनबाय आगरा दानिया जाहैदों बेलथायनाय दा बेखौ बेलथाय होथारनांगौ आरो बिखुंखौ हायाव फोनांनांगौ होमबानो पइन्ट्सखौ मोनगोन दा नायदो पइन्ट्सखौ मोनबाय जोबोद मोजां दा पइन्ट्सखौ मोननायाव बाहाय 5 पइन्ट्स मोनो खनसेयावनो दा बेलथायनाय दाना आगर दाना बे माथाया खुग्लुब नायदो नोंथांमोन माबादि बिसिबां बोलो होगासिनो दङ थेवबाबो बेलथायनो हायाखै बे जाहैदों मोनसे टेक्निक्स आरो बे टेक्निकखौ रोङोबानो बेलथायहोनो हाया आगदा आगसि नाजागासिनो दं बियो थेवबाबो बेलथायहोनो हायाखै सिथाबनानै दङ दा बिनि गेजेराव टाइमा बारबाय जोङो डेमनस्ट्रेशन खालामदों दाना जाहैदों नखर सेनाय दा सानैनि गेजेराव सोर बांसिन पइन्ट्स मोनो बेनो देरहासार जागोन दा नखरखौ सेनांगौ 1 पइन्ट दा बिनि गेजेराव नै आरो सासेया लाबावबाय दा 2 पइन्ट्स आगरा 2 पइन्ट्स दाना माथायाबो 2 पइन्ट्स दा सानैनि गेजेराव सोर बांसिन पइन्ट्स मोनो बेनो देरहासार जागोन दा जा रेफारि बिथाङा स्टप खालामबाय दानिया डिक्लेरेशन सोर देरहासार जाखो बेखौ दिन्थिनो थाखाय माथा देरहासार जाबाय दानिया हिन्जावसाफोरनि